खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गाहाय रादाबफोरखौ आं बर' निउज नलेज चेनेलनि जानानै फरायलांनो आखायाव लादों। बे रादाबफोरा जाबाय आसाम हादरसा बाजेट 2026-27 नि गाहाय बाथ्राफोर। रांखान्थि मन्त्री जयन्त मल्ल बरुवाआ फुंखा गह इन्फ्रास्ट्राक्चार, गोथां आगजु, ग्रीन एनार्जी आरो दावगानायखौ नोजोर होनानै 2026-27 बोसोरनि आसाम बाजेटखौ दिन्थिखांदों। गोथां गहआव बुरजा रां खरसा। आसाम सरकारा गाहायै गह बिफानाव 77,353 कोटी रांनि इनभेस्टमेन्ट लादों। हादरसाया दानि 450 मेगावाट गहखौ 8,457 मेगावाटसिम बाहायनो थांखि लादों। लामायाव जोबोद गोख्रै खामानि। असम माला 4 नि गेजेरजों 800 किलोमिटार गोदान लामा बानायनो 10,000 कोटी रां थिखानाय जादों। गुवाहाटी टु सिलचार आरो गुवाहाटी टु सिलिगुरिसिम जोबोद गोख्रै थांग्रा फैग्रा हाई स्पीड इकोनॉमिक करिडर लामा बानायनायनि बिथांखि दं। नगर दावगानाय एरोट्रपोलिस। गुवाहाटी विमान बन्दर LGPI एयारपोर्टनि सेराव मोनसे गोदान एरोट्रपोलिस हाजोहा आगुसार नगर दाफुंना लानो थाखाय 2,100 कोटी रां दोननाय जादों। हिन्जाव बुरजा लानाय हौवाफोरा सरकारनि मोजां थांनाय बिथांखि वेलफेयार स्किमनि मदद एबा सुबिदाफोरखौ मोननाय नङा होनना बाजेटआव बुंथिदों। आसाम मिजोराम सिमा सावरायलायनाय। आसाम आरो मिजोराम सरकारनि गेजेराव गोबां बोसोरनिफ्राय थानाय सिमा नारख्रेबनायखौ बर्डार डिस्प्यूट स्रां खालामनो थाखाय आइजलाव जोबोद गोख्रैयै सावरायलायनाय जागोन होनना फोसावदों। हादरसानि बिसायख'थिनि थाखाय बे सावरायनाया फारि खम जादोंमोन, अब्लाबो दानि थासारिखौ गोजोनै लाखिनो बे सावरायलायनायखौ खालामनाय जागोन। भारतनि गिबि हाइड्रोजन रेल बेखेवनाय। गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ हारियानायाव भारतनि गिबि हाइड्रोजन गोहोजों सलिनाय रेलखौ बेखेवबाय। बे बारहावा हमथाग्रा इको फ्रेन्डलि रेलआ जिन्ड रेलवे स्टेशननिफ्राय सनिपतसिम सालायगोन। नेशनल टेस्टिं एजेन्सि NTA भारतनि बयनिख्रुइबो गिदिर मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि फिथाइखौ फोसावनाय लोगो लोगो पान्जाबनि आर्यान गुप्ता आरो हारियानानि पान्सुल बान्साला 720 नाम्बारनि गेजेराव 715 नाम्बार मोननानै नेशनल एलिजिबिलिटि कम एन्ट्रेन्स टेस्ट आन्डार ग्रेजुएट NEET UG 2026 नि टपार जादों। सनाम वांचुकआ दिनैसिमबो बे समाव दिल्लीनि जन्तर मन्तराव गावनि जिउखौ बावसोमनानै 20 दिनाव मोनफैबाय। जुन 28, 2026 निफ्राय बिथांनि हांगार स्ट्राइक उखैहाब सोमावसारनाया जागायदोंमोन। रांखान्थि, फरायसाफोरनि गाहाय दाबि आरो मोजां लामानि थाखाय बे आन्दलना जागायजेन्दोंमोन। गाहाय दाबि आरो आन्दलन। NEET UG बिसारनाय। NEET UG आनजादनि लिक जानाय पेपार लिक खालामनायनि बेरेखायाव क'क्रोच जनता पार्टी CJP आन्दलनाव सनाम वांचुकआ लोगो जादों। इन्डियान एजुकेशन सिस्टेमनि बेले-बेजे थासारि सोमजिफ्लेबाय थानायखौ नोजोर बोनानै इउनियन एजुकेशन मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ रेजिगनेशन लानांगौ होनना दाबि खालामदों। फरायसाफोरनि मोजां फुंखा आरो फरायसालियाव सोलायनाय लाबोनो सनाम वांचुक बिथाङा दाबि खालामदों। बिथां वांचुकआ बुंदों दि बियो गावनि लामानि आन्दलनखौ 20 जुलाइसिम सालायबाय थागोन, पार्लियामेन्टसिम आगान सुरगोन। डक्टरफोरनि बुंनाय बादिब्ला सनाम वांचुकनि देहाया उखैहाब जेबो जायालासे थानायनि थाखाय गिख्रंथाव अबस्थायाव दं। बिनि गोसो आरो मेगननि गोहोआ जोबोद खम जाबाय आरो बिथांनि वेटआ 9 केजिसो खमायबाय। दिल्ली हाइकर्टआ बुंदों दि जिउआ जोबोद बेसेन गोसा। कर्टआ सरकारखौ सनाम वांचुकनि देहाखौ नोजोर लाखिनो आरो नांगौबादि मेडिकेल एइड ट्रिटमेन्ट होनो बिथोन होदों। सनितपुर आरो वेस्ट बेंगल पुलिसनि नाजानायाव सिलिगुरिनिफ्राय 3 हिन्जावसाफोरखौ हिउमेन ट्राफिकिं खालामग्राफोरनि आखाइनिफ्राय उदां खालामनो हाबाय। बे जाथायखौ बिजिरनायनि उनाव मिथिनो मोनोदि साख्रि होगोन होनना थगायना लांनो नाजादोंमोन। बेफोरबादि जाथायनिफ्राय जों रैखाथि थानाया गोनांथार होनना फोरमायथियो। गसाइगावनि बल्लमगुरियाव 4 सुपारि किलारखौ हाथियारजों लोगोसे पुलिसा हमदों। उत्तर प्रदेशनिफ्राय 4 सुपारि किलारा आसामाव गाज्रि खामानि मावनो फैदोंमोन होनना फोरमायदों। 10 जुलाइनि हरनि 9 रिंगायाव पुलिसा हमनो हायो। पुलिसा बिसोरनिफ्राय गुलिजों लोगोसे सिलाइ मोनो। बे 4 हमजानायफोरा उत्तर प्रदेशनि बस्ती जिल्लानि धरमबीर गौतम, विकास चौधुरी, सूरज गौतम आरो निजामिस आली होनना सुलंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आबहावा बिगियान बिफान IMDआ दिनै आसामनि गोबां बाहागोआव जोबोद गोब्राब अखा हानो हागौ होनना सांग्रांथि होदों। आसामनि माखासे जिल्लायाव गोमो सांग्रांथि येलो अलर्ट जारि खालामनाय जादों। बारहुंखा, अखा आरो गोख्रों सारअन्थाइ फैनो हागौ। गोमो सांग्रांथि येलो अलर्ट मोननाय जिल्लाफोर: क'क्राझार, बाक्सा,
चिरां, बरपेटा, बङाइगाव, कामरुप मेट्रपलिटन गुवाहाटी, कामरुप रुरल, दरां, लाखिमपुर, धेमाजी, डिब्रुगड़, तिनसुकिया, काछार एन्ड करिमगन्ज। आबहावायाव मा जानो हागौ? सारन्थाइ, मोफ्लामनाय लोगोसे बारहुंखा बारनो हागौ। गुवाहाटी लोगोसे गुबुन गुबुन नोगोर ओनसोलफोरनि जायगाफोराव दैबाना, वाटारलगिं जानो हागौ।